बोरै जागोन बिदिनो फैना बिदि जागोन माथो हाबैदो आंनियाव हाबैदो लाइक होना हो नोंनो फार्स्ट टाइम गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' हो जाखो बै माखासे मोजां थायासैना बेनिखायनो चेन्ज खालामनांबाय आरो ना आपेल आंगुरखौ माने बारा गोदोर थायाना देब्रा लोगोफोर सोर सोर दङ अननानै प्लिज कमेन्ट खालामदोब्रा कमेन्ट डाइरेक्ट लाइकसो फैबायलै मोनसे माथो मेसेजबो गैया जेबो गैया सीआईडी की तरह चला गया लाइक डन बीडी भाई आया था लेकिन क्या हुआ बीडी भाई प्लीज प्लीज कमेंट कीजिए कमेंट कमेंट अरे हेलो दोस्तों जो भी मेरे एलबी में आए कमेंट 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 प्लीज यार अरे प्लीज कमेंट बीडी भाई ने बोला प्लीज कमेंट अरे तुम लोग कमेंट नहीं करेगा तो कैसा होगा यार कमेंट कीजिए जो भी मेरे एलबी में है क्या मनी मिल गया रे बाबा मनी मिल गया खालाय माथो रावबोआनो फैयाब्रा आंनि एलबियावलाय आंलाय माथो बयनिबो एलबियाव थाङो खिन्थु आंनि एलबियावसो फैया दे रावबो मानो बिदि जायोब्रा बिराद दुखु मोनलै गोसोआव गाबनो ओंखारो बेबायदिबा हेलो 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 आई एम कामिं ब्रो ब्रो आंथ' दै जावजानायखायसो फैबाय नामाब्रा नै लाइक लाइक होआखैबा जोंना माबा फैदो दै आब' सुबिता फैदों हेल' आगै लाइक डान थेंक इउ आब' सुबिता आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम आब' सुबिता जोंना मा होनखो बिदिबाय बिरखुंगुर ब्र नै बिदिबाया सोंहरदों नै बिरखुंगुर नोंखौ दे कमेन्ट खालाम दे कमेन्ट जिफोर जोब नै आं दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो एलबि फैदों दय सानाव खेनसे होखांबाय नै दा खेनसे होबाय बिरखुंगुराबो गैया जोंना आब' सुबितायाबो गैया फैयासै दे कमेन्ट खालामदे बिरखुंगुर ब्रआथ' दय जावजानायखायसो फैबाय नामाथाय बिरखुंगुर ब्रआ न'आवथ' फैथारालै आंबा गावनियाव थांखायो डाइरेक्टनो जोंना मा होनखो सुबिताया जों मा होनखो बिदिबाय बिरखुंगुर ब्र मा ओंख्रिनो बिदि भाई क्या हाल है नो बिदि भाई बादा देसायदों आरोना दुन्दिया मुथा खालामदों बेयावनो दसे एलबि होननानै फैबाय आरोना बिदिबाय खोन्थाहरदो मानो नोंना खबरफ्रा जोंना बिदिबाय होनखो मोजां ब्र आई एम बिजि अ बिजि नामा औ बुसि आब' सबितालै नो जोंना बिरखुंगुर ब्र आब' सुबितालैनो दे आब' सुबिता नै जोंना बिरखुंगुर ब्रआ सोंहरदों नोंखौ जोंना बिरखुंगुर ब्रआ मा होनखो किया बात और भाई मा खालामदों जोंना बिरखुंगुर ब्र ओंखाम सोंखाम जाखांबाय नामा दे खोन्थाहरदो लाइक होदोब्रा अननानै प्लिज मा होनहरखो जोंना आब' सुबिताया मेथाइ जानानै लोमजादों आगै बिसना आयौ मेथाइ जानासो लोमजादों गिबायलां बेबायदिबा मेथाइ होननायखौनो जालालै आंबो आंबो नै दिनै फुसखा जादोंमोन लोमजागोनसो नामाब्रा बिदिबा आंबो
लोमजाबाथाय गैलालै आंबो सयथिबो खारजोबबावबायब्रा जोंना बिदिफाया मा होनखो आबा सबिता मा ओंख्रि जाखोनो गैला लगे लगे खारजोबखाबाय आंनि एलबियाव रावबोआनो फैयालै बाला बिराद दुखु मोनलां आंबो एल बिबो होला रावनिबो एल बिबो नायलालै आंबो एबारनिफ्राय जोंना अमित सालथे फैदों हेल' सालथे हेल' अमित सालथे लाइक होदो दे अननानै प्लिज लाइक होयाखैबा ओमफ्राय बिनि उनाव जोंना बिखुंगुरफ्रा मा होनखो आइ एम न इटिं राइस अर भाइ दासिमबो जायाखै होमब्ला माथो ओंख्रि संखो बिखुंगुरफ्रा मानो दुखु अर भाय मे हुना आंनि एलबियाव रावबोआनो फैथारालै बिनि थाखायनो बिराद दुखु मोनो आङो जोंना बिदि भाइया अमित सालथे मा खबरनो अमित नोंनाव नै जोंना बिदि भाइया सोंहरदों मा खबरनो अमिता मा होनखो अमित सालथे बिखुंगुर बहा दं नों मा खालामदों बिखुंगुर नै नोंखौ सोंहरदों जोंना अमित सालथे नों बहा दंनो मा खालामदोंनो बेनि उनाव जोंना मा होनहरखो बिखुंगुर बिखुंगुरा हराखै दै कमेन्ट हराखै रावबो बिराद दुखु मोनोलै आंनि एलबियाव रावबोआनो फैया आंथ' बेलेगाव थाङो बिखुंगुरा मा होनखो सुबिता आब' मालानिफ्राय लोमजादों मुलि जा दे आब' सना सुबिता आब' दे दंबोला अननानै खोन्थाहरदो मालानिफ्राय लोमजानायनो जोंना बिखुंगुर ब्रादारा सोंदों ओमफ्राय मालानि मुलि जादोंना जायाखै दे बेखौबो खोन्थाहरदो अननानै प्लिज जोंना अमिता मा होनना बुंहरखो बिदि मोजां नोंनालाय मा खबरनो बिदि भाइ नोंना मा खबरनो दे खोन्थाहरदो अमित सालथेनो जोंना बिदि भाइया मा होनखो बाय बाय ब्रमोन आब' सबिता ओइद दानो थाङो नामा बिदि जानो मोना हामा जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो अमित सालथे क्या हुआनो अमित सालथे मा जाखोनो बिखुंगुर ब्र'आ मा होनखो अर भाय सोलाबबाय नामा नों माने आंथ' सोलायाखै नैलै बेखौनो खागासिनो दङ हारि हारि दुनिया पात्ता ओमफ्राय जोंना आब' सुबिताया मा होनखो दहायनिफ्राय आगै बिसना ओइ दहायनिफ्रायसो लोमजादोंनो दै जोंना आब' सुबिताया बिखुंगुर ब्र' जोंना बिदि भाइया होनदों मोजां अमित मोजांनो अमित बिदि भाइना दे नोंनालाय बोरै दे खोन्थाहरदो अननानै बिखुंगुर ब्र'आ मा होनखो बिदि भाइ बाय बायनो बिदि भाइ बाय बाय बिदि भाइया थांनो मोना बिदि भाइया थांबाथाय आंजों जारलासो दङ जोंना अमिता मा होनखो बिखुंगुर हाबा जाबाय नामा नोङो सैख्लाबनाय बिखुंगुर नै नोंखौ सोंहरदों जोंना अमिता अमित सालथेया हाबा जाबाय नामानो दे अननानै खोन्थाहरदो जोंना बिखुंगुरा मा होनखो आब' सना मुलि जा दे बारा जानो होनाङा औ नंगौथ' आरो आब' सबिता दे मुलि जा लोमजादोंबोला बारा जायोब्ला माने एसे प्रब्लेम जायोना बिनि थाखायनो दा बे समावनो मुलिखौ जाना ला एसे जाहांनायावनो बेमारफोरखौ एसे थाब जोंना थांनोसै एमबि गैला बि आगैनो बाब आब' सुबिता दानो खारसिगोन आरोना आयौ जोंना बिदि भाइया मा होनखो आइ एम बुसि ब्र' गाबना मा बाय होनलाय मा टाटा होनलाय उल्था बारलाय मा बारखो बिदि भाइ दे अननानै खोन्थाहरदो जोंना दा लोगोफोर सोर सोर दङ दे कमेन्ट खालाम अननानै सासे दंफैयो सासे कमेन्ट खालामाखै दे खिन्थु अननानै कमेन्ट खालामोबाबो सिआइडि जानानै थादोंबाबो बै लाइकफोरखौ थुब्रेनानैल' होलाय अननानै प्लिज बिरखुंगुरा मा होनखो जोंना अमित सालथे जाबायलै साथाम गथ'नि बिफा जाबायब्रा सालथे बोरमा सिखाव औ अमिता बोरमा सिखावसो नामा साथाम गथ'नि बिफा जाबायनो दै जोंना बिखुंगुरा
जोंना अमिता मा होनखो अर भाय ओंखाम जाबाय नामा ओंखाम जायाखै दै नै दायो ओंखाम जायाफ्रामा नै नैबे मा होनो जोंनि भाषायावथ' दुन्दिया होनना बुङो ओमफ्राय हिन्दीयाव बुङो हारि हारि दुनिया पात्ता बलते थिके सुलि भ्लग फैदों हेल' आंहा दासो थेंक इउ आब' सलि आं बेयाव फैनायनि थाखाय लाइक होयाखैबा लाइक होदो अननानै प्लिज रबिता दैमारि फैदों हाय लाइक दान खालामबाय थेंक इउ रबिता आब' लाइक दान खालामनो थाखाय आरो सोरबाफोर नोंजों बेयाव गोदानफोर दङबा सापर्ट खालामलायबानो जाबाय दे लोगोफोर जाय जायफ्रा गोदान दे सापर्ट खालामलाय आब' रबितायाबो जों लागो खाथिनि दै लोगोफोर दे सापर्ट खालामलायबानो जाबाय पाक्का रिटार्न होखायो जोंना आब' रबिथायाबो दा लोगोफोर जाय जाय आंनि एलबियाव दङ नो कमेन्ट खालाम ज' ज' भी मेरे एलबी में प्लीज कमेंट कीजिए दोस्तों और बहनों प्लीज प्लीज और जिसने भी लाइक नहीं किया प्लीज लाइक कीजिए अमिता मा होनखो निउ फ्रेन्ड काम नै अमितआ लिंहरदों सोर गोदान दङ लिंहरदों जोंना सुलि ब्लगआ मा होनदों अमित फ्रेन्ड जादो अमित नै नोंखौ लिंहरदों दे सोरनोबा ब्लु नांगौबा बुंहरबानो जाबाय आरो ना आं हरगासिनो दङ जोंना बिखुंगुर ब्रादारा मा बुंखो बिखुंगुर ब्र आब' सुबिता लोमजानायखौ बारा मोनदोंबा थां दे जेबो नङा बारा मबाइलजों थानाङा अ नंगौथ' आरो आब' सुबिता लोमजानायखौ एसे बारा मोनदोंबा दे थांबानो जाबाय जोंना मा होनखो सुलि ब्लगा लाइक दान हरबाय थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय सुलि आब' जोंना बिदिफाया मा होनखो बाय बाय होनना गाबबाय दै एमबि सोना एमबि चाइना ब्र खतम बय' औ माथो नेपालसो मावबायलै माथो बेलाय नेपालसो रायलायबाय ओरैबाथ' हाय मा खबर जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो रबिता आब' हाय ब्र' हाय मा खबरनो रबिता नोंखौ सोंहरदों नै रबिता आब' बिखुंगुरा मा खबरनो दे लोगो गैलायाबा लोगो जाबानो जाबाय सोरनोबा ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय आं ब्लु हरगोन बिदिबाय नों दानो खारनो मोना दे जोंना बिदिभाया आंजोंनो दङ खाथियावनो बे ओरैनोल'सो बुंदों आरोना बाय होननानै बिदिभाया नोंसोरनि कमेन्टखौ खोनागासिनो दङ थाङा बियो थांनो हाया बियो आंखौ गारनानै ब्लु होबाय दे सुलि आब' दे अननानै प्लिज मोनसेल' कमेन्ट खालामना दोनहर होमबानो मोनथिसिगोन ब्लु चेक खालामनाय जागोन आरो ना ब्लु जादोंना जायाखै जोंना सुबिदा आब' मा होनखो आगै सना आं थांथ'नोसै दे आगै बाय बाय बारा मोनदों आं दे आगै सना मोन गुड नाइट दे आब' सुबिता दे जेबो नङा दे नों लोमजादोंबा जेबो नङा दे जेबो नङा नों मोजाङै मुलिफोरखौ जानानै दसे मोजाङै रेस्ट लाबानो जाबाय दानो मुलिफोरखौ जानानै ला लोमजानायखौ बारा खालामनो नाङा मानो होनोबा लोमजानायफ्रा एसे एसेनो सन्देरो नालाय थाब थाबनो बारा जायो बिनि थाखायनो नोङो मुलिफोरखौ मोजाङै जाबानो जाबाय गावखौनो गाव जोथोन लाबानो जाबाय आब' सुबिता लोमजानाय देहाखौ लानानैबाबो आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आब' सुबिता नोंनिसिम जोंना मा होनखो अमितआ ब्लु सालथे अके अमित होगासिनो दङ ब्लु नोंनोबो दे अमित ब्लु होबाय आं नोंनो जोंना रबिता दैमारिया मा होनखो बिदि बाय नोंखौ सापर्ट खालामबाय दै आं नों आंखौबो दाहाय खालामगोन ना बिदिबाय कमेन्ट कीजिए कमेन्ट खालामलाय बिदि भाइ नोंखौ सापर्ट खालामनाय जोंना आब' रबिताया बिनि उनाव मा होनखो बिदि भाइया बुंगुरा बिदि भाइ सल' दोनों निकल जाते है और भाई के एल बि से ओइ बि आं नोंनि एल बि आवबो थांला दे बेबायदि आखलबा गावनावबा जिखौबो गोबाव थायो आङो आंनावबा दसे सम खोन्थाया नोङो बिब्र' जोंना सुलि ब्लगा मा होनखो अमित दे लोगो जादोनो जोंना सुलि ब्लगा बुंदों अमित लोगो जानांगौनो दे लोगो जादों नोंबो सुलि ब्लगजों जोंना बिदि भाइया मा होनखो बाय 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 ब्र' एमबि गैला ब्र' ओइ बिदि बाय बिदि नङा दै जोंना मा होनखो बि ब्र'आ सुबिता आब' सना बाय बाय औ बाय बाय माने आब' सुबिता आब' सुबिताया माने लोमजादों नालाय लोमजानाय देहाखौ लानानै बोरै थाबाय थानो हानो दा जेबो नङा आब' सुबिता थांबानो जाबाय जोंना अमिता मा होनखो सुलि र' दे लोगो जालायबानो जाबाय अमित सुलि ब्लगजों जोंना बिदि भाइया मा होनखो
इसोरनि अननायाव थाब हामथों दे आब' सबिता लोमजाबाय औ नंगौथ' आरो बिदिबाय एसे बोर बिना होबानो जाबाय बयबो लोगोफोर आब' सुबितानि लोमजानाया जाहाथे थाब थाब मोजां जायो अननानै प्लिज जोंना बिखुंगुर ब्रह्म मा होनखो और भाई मुझे ब्लू होने देना क्या ओके ब्लू दे रहा हूँ ब्लू होबाय दे बिब्र' जोंना मा होनखो बिखुंगुरा मा होनखो सलि ओइ सलिनो सलि होनखौनो जोंना बिब्र'आ बुंहरदों जोंना सलि ब्लगआ मा होनदों अमित अके भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोन फ्रेन्ड औ फुल वास खालामलाय दै गावजों गावलाय आरो फुल वास खालामलायबानो जाबाय फुल भिडिअ नायनानै कमेन्ट खालामलायनानै दोनबानो जाबाय जोंना सुलि ब्लगआ मा होनदों बिखुंगुर मा फ्रेन्डनो बिखुंगुर खोन्थाहरदो नै नोंना सोंहरबाय मानो फ्रेन्ड जोंना उमिदा मा होनगोन दंखायो सुलि दे औ दंखायो नामा अमित सालथे नोंनाव सुलि ब्लगा अननानै प्लिज कमेन्ट खालामदो जोंना बिरखुंगुरा बुंगो अमित सिख्लाबनाय मा खालामदों ओइ अमित मा खालामदों नै जोंना बि ब्र'आ सोंहरदों दै दसे समबाबो थारा आंनि एलबियाव आं बारा गोबाव होआना जोंहा सुलिया हरबाय अमित ओइ हरबायनो अमित नोंनो सुलि ब्लगआ नों खालामबानो जाबाय अमित सालथे जोंना बिदिबाया मा होनखो बि खुंगुर ब्र आइ एम गयिं बाय बाय ओमफ्राय बिदि बायनियाथ' ओरैनो लेक्सारसो मारिखायो मिथिखायो आंजोंनो लोगोआवनो थाफाबाय थाखायो नालाय बियो अट'मेटिकलि जोंना सुलि ब्लगआ अमित नोंबो हरदो ओइ अमित नोंबो हरग्रोनो जाबाय जोंना सुलि ब्लगनो ओमफ्राय जोंना बिथिं मा होनखो बिरखुंगुर ब्र'आ अर भाय उन्दुनो ओंखारबाय नामा उन्दुनो ओंखाराखै माने आं दुन्दिया खाबाय थादों नालाय दुन्दियाबो खादों एल बिबो नायदों नै बेयावनो एसे नुदों खोमा अके भेरि बाय बाय मे बि अइट बेबायदिबाना आं रावनिबो एल बि नायला दय सानावबो फैयाखै बिरखुंगुरा ओरैबायदि दुखु मोनखादोंना आङो उमिदाबो गैयाब्रा दै आंनि एल बि आव उमिदाबो गैया बिरखुंगुराबो गैया आब' सुबितायाबो गैया सानावहा जोंना बे रबिता आब'आनो देन आंनाव फैगासिनो दङ बिरखुंगुर नाय बिरखुंगुर नायखां बिरखुंगुर नायखांदों माथो बुजियासै दै सुलि आं बुजिनाय मोनासै बेखौ अन्नानै प्लिज मोनसे मोजां लिरनानै बुजायहरबानो जाबाय जोंना आरो बिरखुंगुर ब्र'आ और भाई दिन में कितने बार एल बी ऑन करते हैं कितने बजे ऑन करते हैं आप और कितने बजे बोलते हैं लेकिन क्या वो थोड़ा आपका वो क्या बोल रहे कमेंट टाइप करना थोड़ा गलती हो गया ठीक है मैं बोल देता हूँ अभी मैं 12 बजे को भी देता हूँ ठीक है 12 बजे 12 PM यानी 12:30 PM ऐसे टाइम में मैं एलबी देते हैं उसके बाद उमित ने क्या बोला सोली ब्लॉग आंनाव कमेन्ट हरदों औ सलि उमिदा मा होनखो सलि ब्लग नोंनाव कमेन्ट हरदों आं नायलाय सलि ब्लग नोंनो कमेन्ट खालामना दोनबायनो जोंना उमिदा नायबानो जाबाय जोंना मा होनखो सलि ब्लगा अमित अके फ्रेन्ड र' नायगासिनो दं दै जोंना बिरखुंगुरा मा होनखो सलि आं बिजों अर बाया बुजिया बुंनांला दे आरो सोलि मिनिबाय दै माखो होनखोलै बिरखुंगुर र' नोंखौ साला दासिमबो बाजि मोननो रोङा नोङो जोंना अमित सालथाया मा होनखो आंबो नोंनिखौ खालामबाय रबिता आब' नोंनि सुलि ब्लग नोंनिखौ खालामबायनो जोंना अमित सालथायाबो
जोंना गुड बड'लेण्ड फैदों दै हेलौ ब्र'नो हेलौ ब्र' बड'लेण्ड दे अननानै खेनसे लाइक होबानो जाबाय आरो आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय उमिद सालथे मा उमिदनो बड'लेण्ड ब्र' ओमफ्राय जोंना बिखुंग्रामोनखौ अर बाय प्लिज सापर्ट मि सोरखौ खालामनोब्रा बिब्र' दे अननानै खोन्थाहरलाय जोंना बिदिबाय मा होनो अमित सालथे बाय बाय आइ एम बुसि होद बिदि जायो नामा फाग्ला बिदि जोंना सुलि ब्लगा मा होनगौ गुड बड'लेण्ड लोगो जादों गुड बड'लेण्ड लोगो गैयाबा लोगो जालाय जोंना सुलिजों अननानै प्लिज रिटार्न मोनखागोन आरोना पाक्का जोंना बिखुंग्रा मा होनखो अमित सालथेनो अमितआ मा होनखो मा बुसि जाखो हो मा बुसि जाखो बिदिबाय अमितामोनखो बिखुंगुर सालथेनो अमितामोनखो ओंखाम जाबाय नामा आंथ' जायाखैलै नोंबा सोरदो सोंखो नै बिनि बुसिखौ नायनोबा नै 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 बिनि बुसिया नै बिदिभाइनि बुसिया सबके सब स्टाइल बॉडी है स्टाइल बॉडी सबके सब स्टाइल बॉडी देखा ना उम्मीद मान और भाई ना जाहैबाय और बा बिखुंग्रा मानखौ और भाई नों दाहाय आंनाव मानो फैयामोन हो माने ओइ बुजियाखै दे मोजां मोजां लिरना हरलाय बिखुंगुर ब्रादार नङा बेयो ब्र'सो मा होनखो बिदिबाया दुन्दिया मुथा खादों सालथे दुन्दिया मुथा खादों नामा जोंना बिब्र'आ मा होनखो बिदि भाई क्या कर रहा है और भाई बता दीजिए थोड़ा बिदी भाई कमेंट करके बता दीजिए जोंना सुलि ब्लगा मा होनखो गुड बड'लेण्ड लोगो जादो गोसो लोगो जानो गोसो गैया नामा गुड बड'लेण्ड लोगो जाबानो जाबाय नै जोंना नोंखौ सोंहरगासिनो दङ सुलि ब्लगा अननानै प्लिज कमेन्ट खालामलाय मोनसे अननानै गुड बड'लेण्ड लोगो जानोबा लोगो जाबानो जाबाय लोगो जायाबा लोगो जाया बेखौ बुंहरबानो जाबाय अननानै प्लिज जोंना सुलि आब'आ सोंहरगासिनो दङ नोंनाव प्लिज जोंना बिखुंग्रा मा ओंखाम जादोंना जायाखै सोंहरदों नै जोंना बिब्र'आ बिनि उनाव माथ' बिदिबाया बिखुंगुर ब्र' दुन्दिया मुथा खादोंनो दुन्दिया मुथा खादोंनो बिदिबाया बिब्र' जोंना अनजु बाजै फैदों दै अनजु बाजै हेलौ आगै हेलौ बाजै मा खबर ओंखाम सोंखाम जाखांबाय नामा दे खोन्थाहरदो अननानै प्लिज जोंना बिब्र'आ मा होनखो सुलि ब्लग ना मा ओंख्रि सुलि आब' नोंना मा ओंख्रि दे खोन्थाहरदो अननानै प्लिज जोंना सुलि ब्लगा मा होनखो बिखुंगुर जायाखै जायाखैनो बिखुंगुर जोंना सुलि ब्लगा ओमफ्राय अमित एन्टारटेनमेन्टआ मा होनखो अमितआ मा होनखो गुड बड'लेण्ड लोगो जादो जानांगौ लोगो जानांगौथ' आरो गावजों गाव जागोन दे सुलि कमेन्ट हरना दिनहर गुड बड'लेण्डआ बुंदों आरोना सुलि कमेन्ट हरना दोनहरनांगौनो बेक हरफिनगोन बियो माने फुल वास खालामनानै नोंसोरो लोगो गावजों गावलाय आरो फुल वास खालामलायनानै फुल वास खालामना सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना बिखुंगुरफ्रा मा होनखो बिदि भाइ मानो आंनो लोंनो नामा बुजियासैलै बिदि भाइ मानो फाननो लांनो नामा फाननो लांलै बिदि भाइया जोंना अनजु बाजैया मा होनखो नों बहानि मोजां दं आं उदालगुरिनिलै अनजु बाजै जायफ्रा नै जोंना अनजु बाजैजों लोगो गैया दे लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज प्लिज लाइक खालामबानो जाबाय अनजु बाजै आंनि नुजाफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय प्लिज रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम जोंना मा होनखो बिदिबायानो ब्र'नो जोंना सुलि ब्लगा होनो गुड बड'लेण्ड अके फ्रेन्ड गुड बड'लेण्ड नै जोंना सुलि ब्लगा नोंखौ लोगो जानो थाखाय थांगासिनो दङ बिब्र' मोनगोन ना मोना जोंना अमितभाइया मा होनखो अनजु बाजै लोगो जादो अननानै अनजु बाजै लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय नै जोंना
उमिद इन्टारटेनमेन्टआ बुंहरदों नोंखौ लोगो जानो थाखाय लिंहरदों। जोंना बिखुंगुर ब्रआ मा होनखो बेसेलै मुथा बिदिबाय खोन्था मा दामनो मुथायाव? जोंना अमित दा मा होनखो हरबाय हिनजाव नायना हरदोलै ओइद आं हिनजाव नायनो हायालै आं हिनजाव दालानि जानो हाया। हायोबा आंनो नायना हरना आंनो मोनाखै। जोंना बिब्रआ मा होनखो अमित सालथे मानो एल बि आव फैयासै ओइ अमित मानो एल बि आव थाङासै नोङो हा? दा फन हरना रायहरगोन आं र'। बिब्र' अमितखौ फन हरना रायहरगोन आं जोंना बिदिबाय मोनथियालै ब्र' खाजोबनो हायाखै ओइद खाजोबनो हायाखै। अमिता मा होनखो आंना एम बि गैलामोन दासो सोदों सालथे अ एम बि जोब्बायमोन आरोना दासो सोदों आरोना। जोंना अनजुआ मा होनखो अके अमित अमित नोङो नोंनावथ' ब्लु दङ नोङो अनजुखौ सापर्ट फुल वास खालामना सापर्ट खालामना फैबानो जाबाय बेक हरफिनगोन बेयो नों कमेन्टल' खालामना दोनबानो जाबाय आरो ना। जोंना मा होनगोन सुलिब ब्लगा गुड बड'लेण्ड आं सापर्ट हरबाय भिडिअ' नायनानै कमेन्ट हरबाय आं नोंबो बेक हरदो औ बेक खालामबानो जाबाय गुड बरड'लेण्ड नै नोंखौ जोंना सुलिब ब्लगा सापर्ट खालामबायनो दा नोंबो हरबानो जाबाय जोंना गुद बड'लेण्डआ मा होनखो जागोन दे सलि औ जागोननो दा हरफिनगासिनो दं आरोना बियो। जोंना बि ब्र'आ मा होनखो अरबाय आंनाबो एमबि गैला मा खालामगोन दे दा बि ब्र' नों बांद्राय थगायनाङा दै नोंखौ मोनथिखायो आङो। जोंना सुलिब ब्लगा मा होनखो गुड बड'लेण्ड हरफिन दै थगाय नाङा औ गुड बड'लेण्ड हरफिन जाबाय प्लिज थगायनाङा अननानै प्लिज आरो जाय जायफ्रा आंनि एल बि आव फैदों दे कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम आरो जायफ्रा लाइक होआखै लाइक खालाम अननानै प्लिज। जोंना बिखुंगुर ब्र'आ मा होनखो गुड बड'लेण्ड दे सापर्ट खालाम गुड बड'लेण्ड बिखुंगुर ब्र'जों सापर्ट गैयाबा दे सापर्ट खालामलायबानो जाबाय नोंसोरो अननानै प्लिज। जोंना सुलिब ब्लगा मा होनखो नोंबो गैया दा आंजों अरबाय आं दङ नोंजों सुलिब ब्लग आंथ' दा नै एल बि बाइसेन्सआव ओरैबायदि जायोना बायसेन्सआव आनजाना थानाय मोनसे चान्स थायो नालाय आं दायो चेक खालामना नोंखौ नायफिनगोन र' सुलिब ब्लग आं माबा खालामना लानो दै स्क्रिनसट खालामना लानि आं नायफिननो थाखाय। आं स्क्रिनसट खालामना लाबाय सुलिब ब्लग नोंखौ दायो आं चेक खालामना नायफिनगोन दा दोनबाला ब्लग सिन्था खालाम जोंना मा होनखो जोंना बि ब्र'आ मा होनखो आंनि कमेन्ट स' जायाखै हैद मानि कमेन्टस' जायाखै जाखो नोंनाव ब्लु दङ मानि कमेन्टस' जाया जानो बि ब्र' अननानै खोन्थाहरलाय आंनि कमेन्ट स' जायाखै अ कमेन्ट स' जायाखै र' अनजु बाजै कमेन्ट स' जायाखैबा नोंनो ब्लु होना होन दे दा थांनाय समाव नों खोन्थाहरबानो जाबाय। दे ब्लु होबाय आं नोंनो अनजु बाजै कमेन्ट स' जायाखै होनदों नों अननानै मोनसे कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे खोन्थाहरलाय। जोंनाबो फैदों मैना सरगयारि हाय हेल' मैना सरगयारि आब' आंनि एल बि आव नुजाफैनाय जोबोद जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिमबो। अननानै लाइक होयाखैबा अननानै प्लिज खेनसे लाइक होदो आरो जाय जाय जों फ्रेन्ड गैया फ्रेन्ड जालायबानो जाबाय लोगो गैयिफोरजों लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज। जोंना अमिता मा होनखो अनजु बाजै खालामबाय आं नोंनिखौ कमेन्ट हरदों आं नोंनाव अ अनजु बाजै नै जोंना नोंनो अमितआ दोंलै अनजु बाजै अमितआ नोंखौ लोगो खालामबायनो कमेन्ट हरना दोनदों कमेन्ट चेक खालामना नोंबो बेक हरफिनबानो जाबाय अनजु बाजै। जोंना अमितआ मा होनखो मैना मा खालामदोंनो मैना मा खालामदों खोन्थाहरबानो जाबाय अमितआ सोंहरदों जोंना अमित सालथे मा होनखो सुलिब ब्लग मा खालामदोंनो सुलिब ब्लग मा खालामदोंनो दे खोन्थाहरबानो जाबाय प्लिज। बिखुंगाव मा होनखो गन्थं बिजौआव मा नांदों र' होद जेबो गैयालै जेबो गैया अमित आंनोबो हर आं दे अमित हरबायनो नोंनोबो जोंना सुलिब ब्लगा अनजु बाजैया मा होनखो अके र' आं बेक हरगोन बेक हरगासिनो दं जोंना अनजु बाजैया नोंनो अमित सिन्था खालामनाङा। अमितआ मा होनखो ओंखाम जाबाय नामा सुलिब ब्लग ओंखाम जादोंना जायाखै सोंहरदों जोंना सुलिब ब्लग आब' नोंखौ जोंना अमित इन्टारटेनमेन्टआ जोंना बिब्र मा होनखो मैना बाजै मा खबर मैना बाजैनो मा खबरनो जोंना सोंहरदों जोंना अनजु बाजैया मा होनखो अरबाय आंनोबो लोगो खालाम अरबाय
नोंबो लोगो खालामदो अके आंनि भिडिअ नायनानै प्लिज मोनसेल' कमेन्ट खालामना दोनहर नोङो अनजु बाजै आं नोंनो हरगासिनो दङ सिन्था खालामनाङा आं दा एलबि दोननाय लोगो लोगो हरगोन आं नोंनो कमेन्टल' मोनसे हरना दोनबानो जाबाय आंनि भिडिअ नायनानै जोंना मा होनखो सुलि ब्लगा मा होनखो अमित अरबायनि लाइफआव दं जिरायना आंनि एलबियाव दंनो अमित जिरायनानै जोंना उमिदा मा होनखो सलि नोंनावबो कमेन्ट हरदों आं नायलाय सुलि नोंनोबो कमेन्ट हरदोंनो अननानै प्लिज नायबानो जाबाय अमिता बुंहरदों अमिता मा होनखो ओंखाम जाखांबाय नामा सुलि आब' ओंखाम जादोंना जायाखै नै जोंना अमिता सोंहरदों जोंना सुलि ब्लगा मा होनखो अमित र' दा नायगोन फ्रेन्ड दा नायगोननो अमित नोंखौ सुलि ब्लगा जोंना मा होनो सुलि ब्लगा अमित जायाखैनो जाथ'वाखैनो जोंना सुलि ब्लगा अमिता मा होनखो मा ओंख्रि सुलिनो मा ओंख्रि सोंहरदों नोंनाव सुलि अमिता जोंना सुलि ब्लगा मा होनखो मैना लोगो जादों आब' मैना लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय अननानै प्लिज सुलि ब्लगजों मैना सरगयारि मा होनखो आंना आंना कमेन्टनिफ्राय अपेन खालामाखै इउटुब चेनेलफोरा नोंसोरना माने आंना कमेन्टनिफ्राय अपेन खालामाखै इउटुब चेनेलफोरा नंगौ नामा मैना सरगायारि देलाय जाय जायजों लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय अननानै प्लिज मोजां जोंहा बिखुंगुरा मा होनखो मैना बाजै ओंखाम जाबायना ओंखाम जादोंना जायाखै नै सोंहरदो जोंना मैनाया मा होनखो सुलि कमेन्ट खालाम सुलि कमेन्ट खालामना दोननांगौनो जोंना नै मैनाया बुंहरदों अननानै प्लिज जाय जायफ्रा लोगो गैया मैनाजोंबो लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना सुलि ब्लगा मा होनखो अमित आलुजों बयलारजोंसो आयै जि गोथावलै आब' सुलि आंबो जाहैगौमोन खाथिमोनबा आलासि जोंना बिखुंगुरफ्रा मा होनखो बिदि भाई कहा गया बिदि भाई कहा गया है कमेन्ट कीजिए प्लिज उमेदा मा होनखो गोथाव माथो सलि आंबो जागौमोनलै सलि आंनोबो दोन उमिदाबो जानो गोसो जाबाय होनबा आंबो जानो लुबैदोंमोन जोंना मा होनखो मैनाया जाथ'वाखैनो जोंना मैनाया सुलि ब्लगा मा होनदों अमित नंगौ नामानो अमित नंगौ नामानो जोंना मैनाया मा होनखो नोंनि एलबाम मिउजिक भिडिअ'खौ नाय आंनि एलबाम मिउजिक भिडिअ'खौ नाय गासिबो लोगोफोर मैनानि जोंना एलबाम भिडिअ' दंनो बेखौ नायबानो जाबाय लोगोफोर जाय जायफ्रा लोगो गैला लोगो खालामनानै एलबाम भिडिअ'खौ नायबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामनाल' दोन जोंना मैनाया हरफिनखागोन जोंना सुलिया मोनखो मैना दे नोंबो बेग हरफिन दे मैना नोंबो जोंना सुलि ब्लगनो हरफिनबानो जाबाय अननानै जोंना उमिदा मा होनखो मैना आंजों लोगो दंना गैया मैना नै उमिदा सोंहरदों उमिदजों लोगो दंना गैयानो मैना नोङो लोगो गैयाबाथाय लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज सुलि जोंना उमिदा मा होनखो सुलि दोन दे दोननो थोनदों दै ओंख्रिखौ सुलि नोंनाव जोंना बिया मा होनखो मैना बाजै आं साब खालामबाय दे मैना सरगियारि नोंखौ नै जोंना माबाया बि ब्र'आ साब खालामनानै नोंबो बेग रिटार्न खालामबानो जाबाय अननानै प्लिज जोंना मैनाया मा होनखो अके सलि अकेनो जागोननो जोंना सुलि ब्लगा बुंदों अमित अके जोंना बिदि बाय फैबाय दै बि खुंगुर ब्र' आइ एम अन डन्ट वारि अनैनो दंनो जोंना बिदिबाया सिन्था खालामनाङानो बुंहरदों जोंना बिब्रमोनखौ आं बेनि र' अके दुगैहैबानो जाबाय दे दुगैबानो जाबाय बिफ्राव लाइक होआखैबा अननानै प्लिज लाइक होबानो जाबाय आरो अनैनो थांदे डाइरेक्ट गारना गालांनाङा दै बिब्र' जोंना सुलि ब्लगा मा होनदों थांनि मैना र' नै जोंना थांगासिनो दङ सुलि ब्लगा मैना नोंनाव नै थांगासिनो दङ नोंनि भिडिअ नायनो थाखाय नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय जोंना मैनाया मा होनदों आं हरफिनगोन गासिबो कमेन्ट खालाम जोंना नै मैनाया बयनोबो बेक खालामगोननो अननानै प्लिज कमेन्टल' खालामनानै दोनहरबानो जाबाय अननानै प्लिज फुल वास खालामनानै लोगो जालायबानो जाबाय दे गावजों गावलाय आरो
बयबोथ' बेलेग जाथि नङाना बयबोथ' गावजों गाव आरो बर'जों बर' बयबो अननानै प्लिज फल'वार्स खालामना सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना मैया मानखौ अमित द दं अ अमितजों दङनो अमित नोंजों दङनो जोंना मैनाया जोंना अमिता मा होनखो सलिमा गामि नोंसिना सलिमा गामिनि नोंसिना अननानै प्लिज खोन्थाबानो जाबाय जोंना सुलिया सापर्ट खालामनो थाखाय थांबाय दे मैनाखौ जोंना बिब्र मा होनखो अके बिदिबायनो जोंना बिब्र'आ मा होनखो बिदिबाय मे नेहा के लेते हो ओ नहा के लेते हो ओ नहा के ले लो कोई बात नहीं है बिब्र' अमिता मा होनखो मैना नोंजों लोगो दंखायो आं मैना औ अमिता मैनाजों लोगो दंखायो आरो ना जोंना बिब्र'आ मा होनखो हरबाय जागोन दे अके बिब्र' जोंना बिदिबायमोनखो अके बि खुंगुर ब्र' नाहाल' पेहेले अके नाहा के लेलो बिब्र' अ कमेन्ट होनो दा बावथार दे लोगोफोर आं दं वान बेग दै लोगोफोर ओइ कमेन्ट खालामना दोननांगौ जोंना बे मैना सरगयारिनाव जाय जायफ्रा कमेन्ट लोगो खालामगोन बे कमेन्ट खालामना दोनहरगोन बेनि थाखाय बिसोरनाव बेक हरफिनगोन आरो ना मैना ब्लगाव मोनखो 5 मिनिट माने बुजासै दै जोंना एन फैबाय दै नेहा सना फैबाय हा खि होनना मिनिहरबाय दै ओइ कमेन्ट खालामदो दे नेहा सना माइ दारलिं जों लाइक खालामदो लाइक अननानै नेहा खिगारानो सना जोंना मैना भिडिअ नायनानै सापर्ट कमेन्ट हरबाय नोंबो बेक हरदो नेहा थाबाय नेना थाबाय औ मैना नै जोंना सुलि ब्लगा नोंखौ कमेन्ट खालामबायनो भिडिअ नायनानै माने नोंबो बेक हरफैबानो जाबाय नोंखौ लामा नायनानै नेना दङ आरो ना नेहाया मा होनगोन नै नों आदा आयै बिदि नङालै आगै नेहा दारलिं अमितामोनखो सुलि मा गामि नोंना सुलि मा गामिनि नोंना जोंना अमिता सोंहरदों दे खोन्थाहरबानो जाबाय नेहा सनाया मा होनखो माइ दारलिङा लाइक दान होफ्लांबाय आयै होफ्लांबायसो आयै आयै गावनि बोराय नोङाबा सोरनो होनोब्रा नोङो नेहा दारलिं लाइक दाननि थाखाय गावखौ गोसो गोरबो आमाय थखल बिखा बिख्लो समफ्लनिफ्राय साबायखर बावहरबाय आं दारलिं होनलायनानै बिदि जायो जोंना माबा फैदोंलै स्टार पिरटि सर्ट हेलौ लाइक होआखैबा लाइक होदो जोंना स्टारा आरो जाय लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बर' ना मामोनथाय दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम हिन्दी या बर' प्लिज कमेन्ट कीजिए स्टार जोंना गुड बड'लेण्ड फैबाय दै बि खुंगुर भिडिअ नायना सापर्ट खालामबाय नोंखौ अ बिखुंगुर ब्र'आ दायो दुगैनो होनना थांदो दै गुड बड'लेण्ड दा फैफिनगोन बियो दा बुंगोन आं बेखौ गुड बड'लेण्ड मोनथिबाय जोंना सुलि ब्लगा मा होनखो अमित गामि भुटान बर्डार खाथिसो चिरां बङाइगावनि सालापागुरि साहा सालापागुरिनो फैथारनांगौ औ चिरांनि आरोना भुटान बर्डार खाथि औ अमिता मा होनखो औ बिथिं बिथिंनिसो नामा अ बिथिंसो नामानो जोंना सोंदों सलि ब्लक अमिता मा जोंना सलि ब्लकआव मा होनखो अमित औ फ्रेन्ड औ दा लोगोफोर सोर आंनि एलबियाव फैदों अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट आरो जायफोरा लाइक होआखै अननानै प्लिज लाइक खालामबानो जाबाय स्टार थांबाय नामा अननानै प्लिज कमेन्ट खालाम स्टारा अननानै प्लिज कमेन्ट खालामलाय नों माबा आंनाव गोदानसो फैदों खोमालै ना नोङो सिटारा आं दा हरगासिनो दङ र' नों आंनाव कमेन्ट हरनानै दोनहरदो ना दा बेक खालामगोन आं नोंनो
दिनै गोदानसो फैजेननाय बायदि मोनदों आरो ना सिताराखौ आङो जाय जायफ्रा लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय देलाय जोंहा एना मा होनखो बोरो बिदिबाया बिदिबाया दङ ओइ कमेन्ट खालामलाय बिदिबा कमेन्ट खालाम जोंबो थांगोन र' मालाबा अमिता मानखो जोंबो थांगोन मालाबा थांनांगौ दङ लोगो दङ सुलि मालाबा थांगोननो सुलि अमिता लोगो दङनो जोंना बिदिबायमोनखो नामास्ते बुन्दु लोगो जादो नमस्ते बुन्दु बनि हकल बिदिबाय बुन्दु बनि हकल बान्दि हकल बान्दिसो हकल जोंना सुलिब्लगाव मोनखो एन मुसाहारि लोगो जादों एन लोगो जादों दे सुलिजों लोगो गैयाबा अननानै प्लिज एन दार्लिं जोंना अमिता मारखो सुलि फेसबुक दं नामा नोंहा सुलि नै फेसबुक दंना गैया जोंना अमिता सोंहरदों जोंना बिदिबाया मा होनखो नमस्ते नमस्ते एन बायदि जोंना सितारा हम सितारा ने क्या बोला हमने आपको ज्वाइन कर रखा है आपने अभी तक रिटर्न नहीं दिया है कोई बात नहीं आपने तो अभी इस तरह आपने तो अभी मेरे को कमेंट भेजा है ना मैं थोड़ी देर बाद जब एलबी खत्म हो जाएगा ना तब आपको पक्का रिटर्न दे देगा ठीक है इस तरह टेंशन मत लो और जो भी इस तरह के साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाइए सुलि ब्लगा मान के अमित दंमोन फेसबुक आलाय फैदो सुलिया फेसबुक दंनो दे अननानै खोन्था जोंना मा होनगोन नितुमनि बाफैदो दै नितुमनि बिमा बिमा सोरखौबा बिमा लेंहरलायगोन बे आंनि दार्लिं एनखौनो लेंहरलायबायलै आं ओंखाम जानि र' दे ओंखाम जायाखैबा जाबानो जाबाय दे नेहा दार्लिं माइ दार्लिं जोंना मा होनखो अनजु बाजैया मा होनखो अमित बेग सापर्ट हरबाय दे जोंना अनजु बाजाया बेग सापर्ट हरबाय मा होनखो मा नाम नोंना फेसबुकआव मा नामनो नोंना फेसबुकआ सुलि ब्लग दे अननानै खोन्थाहरबानो जाबाय अमितनो सोंहरदों आरो ना जोंना अमिता मा होनखो सुलि जोंना जाफुंफ्राव फैदों दै हायनो जाफुंफ्र थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय अननानै लाइक होयाखैबा लाइक खालामबानो जाबाय अननानै प्लिज जोंना सुलि ब्लगा होनो सुलियानो अमित सुलियानो बिना फेसबुकनि नामा दे अमिता मोनखो दे अनजु बाजै थेंक इउ नो जोंना जाफुंखौ अमित नै नोंखौ लेंहरदों जोंना जाफुङा लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय आरो ना जाफुंजों अननानै प्लिज जायफ्रा आंनि एलबिआव फैदों लोगो गैयैफोरा लोगो जालायबानो जाबाय जोंना बिदि अनजु आब' लोगो जाफोदो दे आब' बिदि फैयानै अनजु बाजै नोंखौ बिदि लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय अननानै प्लिज जोंना जाफुं बर' लोगो आं एसे स्पिड फरायनोसै दै जाफुं बर' लोगो जादो दे आं दा बेग हरफिनगोन बयनोबो जाफुं नोंखौ नै जोंना सुलि ब्लगा लेंहरदों नों लोगो जानांगौनो लोगो जानो थाखाय नोंखौ खावलायहरदों आरो ना बेग हरफिनगोन जोंना नै सुलि ब्लगा जोंना रबिता दैमारि फैदो दै रावबो गोदान गैया नामा लोगोफोर गोदान दं खोमा नायनालाय आब' सुलि माबा आब' रबिता जायफ्रा गोदान दं लोगो जाबानो जाबाय अननानै प्लिज जोंना बिदि भाई मान स्टारा काम स्टारा आपको बुलाया है बिडी भाई ने प्लीज ज्वाइन हो जाइए बिडी भाई के साथ अमिता मोनखो जाफुं बर' लोगो जालायदो गावजों गाव दे गावजों गाव लोगो जालायबानो जाबाय जायफ्रा गोदान फैदों अननानै प्लिज जोंना जाफुं मोनखो गोदान लोगो खामनो दे लोगो जालायबानो जाबाय अननानै जाय जायनो ब्लु नांगौ अननानै खोन्थाबानो जाबाय आरो बिनि उनाव जायफ्रा ओंखारलांगोन प्लिज अननानै ब्लुखौ लाबो थांफिनसै होननानै बुंबा ब्लुखौ लाखिगोन आरो ना जोंना अमिता मोनखौ र' बिदि अनजुआ मा होनखो अनजु बाजैया बुंदो दै र' बिदिनो दे जेनेबा ब्लु नांगौबा खोन्थाबानो जाबाय ना नितुमनिया मा होनखो प्लिज मोनसे कमेन्ट खालामलाय ब्र'आ मा होनखो अमित कमेन्ट खालाम अमित जाफुङा बेग हरफिनखागोन नोंनोबो जोंना बिदि मा होनखो
बिदि फैया जोंना नै रिटार्न खालामगोन नो अननानै प्लिज खालामनानै दोनबाय भिडिअ नायनानै जाफुङा मा होनगोन हाय निथुमनि नै जोंना जाफुङा नोंखौ हाय होनना बुंहरदों प्लिज नोंबो माबा जाबाय सुलिब्र जाफुं खाम दे लोगो जादों जाफुं लोगो जादों लोगो गैयाबा अननानै प्लिज सुलि ब्लगजों निथुमनिया मा होनो जाफुं हेल' हेल' जाफुंनो निथुमनिया बुंहरदों जाफुं बर' होनगोन नों खालामदो दे सुलि अ नों खालामहैनांगौनो सुलि जाफुङा कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय भिडिअआव कमेन्ट खालामनो थाखाय बावनाङा दे रावबो ओमफ्राय जोंना सुलिबरगा माने जागोन दे जाफुं बर' आंनोबो बेग हरफिन दै जाफुं बर' नोंबो बेग हरफिनबानो जाबाय जोंना सुलि ब्लगनो अननानै प्लिज आंखौबो ब्लु होदो अके रबिता आब' ब्लु होगासिनो दं नोंनो दे आब' रबिता नोंनो ब्लु होबाय जोंना सलिब्लगावनो जाफुं बर' खुलुमबाय थांबाय जाफुं बर' नोंनियाव थांबायनो जोंना ब्लगआ जोंना जाफुंफोरा मा अके सोलिनो बिदिबाय मा होनगोन निथु गेमस्रि फिसाय होननानै मिनिबाय दे जोंना होनना बुंबाय जोंना निथुमनिया मोनगोन जाफुं खालामबाय कमेन्ट चेक खालामदो जाफुं नोंखौ जोंना निथुमनिया खालामबायनो अननानै प्लिज कमेन्ट चेक खालामबानो जाबाय आरो नोंबो बेक रिटार्न खालामबानो जाबाय फल'वार्स खालामलायनानै बयबो गावजों गावलाय आरो जोंना अनजुबा जे मा होनखो बिदि सापर्ट खालामबाय बेक बिदिबाय सापर्ट खालामबाय नोंबो बेक अननानै बेक खालामफिनबानो जाबाय जोंना अनजु बाजैखौ जोंना जाफुंखौ रबिता दैमारि हाय रबिता दैमारि हायनो आब' रबिता नोंखौ जोंना जाफुंब्र'आ बुंहरदों जोंना बिदिबाय मा अके आब'नो जोंना जाफुङा मा होनखो अके निथुमनि मरनिं खालामना होगोन अके दा खालामबा नों आंनि गोथो जाया अके गाबोनसो खालामगोननोलै निथुमनि जोंना अनजामानखौ बिदि भिडिअ नायनानै कमेन्ट खालाम बिदि भिडिअ नायना कमेन्ट खालामबानो जाबाय आंना फल'वार्स खालामलाय दे लोगोफोर गावजों गावलाय आरोलाय ना जाफुंमोनखौ हाय अनजु बाजै नै जोंना नोंखौ जाफुङा बुंहरदों लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय जोंना अनजु बाजैया मा होनखो हेल' जाफुंनो जाफुं हेल'नो जोंना दा बड' रिलेसन ब्लग ओइ जोंना बे जायफ्रा दा बड' रिलेसनसिपजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय दहायसो आंजों फ्रेन्ड जादों आरोना बेबो प्लिज जायफ्रा गोदान अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय जोंना मा अरबाय मोजाङानो दा बड' रिलेसन ब्लग नोंनालाय बोरै ओंखामफोर जाखांबाय नामा दा बड' अननानै प्लिज खोन्थाहरदो जोंना अनजु बाजैया मा होनदों फ्रेन्ड जादो जाफुं लोगो जानो थाखाय नै नोंखौ जोंना खावलायदों जोंना अनजु बाजैया जोंना जाफुङा अनजु लोगो जादों अके लोगो जालायबानो जाबाय नोंसोर सोरनोबा ब्लु नांगौबा ब्लु लाबानो जाबाय जायफ्रा गोदान अननानै प्लिज फल'वार्स खालामनानै लोगो जालायबानो जाबाय जोंना सुलि ब्लगावनो जाफुं बर' हरबाय आं भिडिअ नायनानै कमेन्ट हरबाय नायदो नोंबो बेक हरदो जाफुं नोंखौ जोंनानै सुलि ब्लगा कमेन्ट हरबाय फुल भिडिअ नायनानै नोंबो बेक रिटार्न खालामफिनबानो जाबाय आरो ना अननानै जोंना रबिताया मा होनखो जाफुं आंखौ सापर्ट खालामना होदो लाइक दान 24 हार्स घन्टा 24 हार्स थाना खालामगोन दे कमेन्ट खालामना दोन आइडिजों जाफुं जोंना बे आब' रबिताया सिनायखायो आरोना जोङो आब' रबिताखौ अननानै प्लिज बेखौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामबानो जाबाय लोगो गैयाबा लोगो खालामलायबानो जाबाय माने बे 24 आवार्सनि उनाव हरफिनखायो आंना पाक्का रिटार्न खालामखायो मिथिखायो जोङो जोंना बे आंनि गामि खाथिनिनो बे आब' रबिताया अननानै प्लिज सापर्ट खालामबानो जाबाय जोंना जाफुङा कमेन्ट खालाम अनजु जाफुङा नोंखौ कमेन्ट खालामनो थाखाय बुंहरदों प्लिज कमेन्ट खालामनानै दोनहरबानो जाबाय जोंना जाफुङामोनखौ अके सुलि थेंक इउ स' माच सुलि ब्लगामोनखौ नोंनोबो सापर्ट हरबाय नोंबो बेक हरदो फ्रेन्ड भिडिअ नायनानै कमेन्ट हरबाय आं अके सुलि नोंनोबो हरगासिनो दङ आङो सिन्था खालामनाङा सुलि ब्लग नों मोनसे हरदोंना आं नोंनो मोननैखौनो हरगोन दे सिन्था खालामनाङा नोङो जोंना मैनाया मा होनखो अनजु बाजै लोगो खालाम अनजु बाजै नै जोंना मैना फैदों दै मैनाखौबो लोगो खालामबानो जाबाय अननानै प्लिज जायफ्रा गोदान दे लोगो जालायबानो जाबाय जोंना मा होनखो जाफुङा अके रबिता अकेनो दे खालामलायबानो जाबाय गावजों गाव आरो जायफ्रा आंनि एलबियाव गोदानै हाबफैदोंना अननानै प्लिज आंखौबो सापर्ट खालामलांबानो जाबाय आरो ना जाय आंनो मोनसे हरगोन आं बेनो मोननै आइडि हरगोन सिन्था खालामनाङा आङो दा
एलबि दोनबानो आं हरफिनगोन आरो ना बेग पाक्का रिटार्न होगोन आङो सिन्था खालामनाङा नोंसोर कमेन्टल' खालामना दोनबानो जाबाय आंनि भिडिअ'आव फुल वास खालाम दे नाथाय आंना माने बहुद आन जालांबाय थादों माखासे मानसिफोरा फुल वास खालामा नालाय जोंना जाफुङा मा होनगोन रबिता डार्लिं होननानै गलाब फुल हरबाय दै जोंना सुलि ब्लगा मा होनगोन मैना आं दहायनो हरबाय नोंनो बेग हरदो मैना नोंनो नै जोंना सुलि ब्लगआ दहायनो हरबायनो नों अननानै प्लिज बेग हरबानो जाबाय सुलि ब्लगनो जोंना जाफुङामोनखो हाय मैना नोंखौ नै जाफुङा खबर लादो जोंना मैनाया मा होनगोन रबिता आब' नै जोंना मैनाया लोगो जानोनो दे लोगो जालायबानो जाबाय जायफ्रा लोगो गैया अनजु बाजैया मा होनखो जाफुं लोगो खालामबाय आं बेग खालामबाय जाफुं जोंना नै अनजु बाजैया नोंखौ लोगो खालामबायनो नोंबो अननानै कमेन्ट सेक खालामनानै अनजु बाजैनो बेग रिटार्न हरफिनबानो जाबाय आरो ना प्लिज जोंना सुलि ब्लगा मोनखौ अरबाय अके बेग हरफिनबानो जाबाय कमेन्ट नायनानै अके दा खालाम हरफिनगोन आं सुलि सिन्था खालामनाङा नोङो जोंना मा होनखो जाफुं बर'आ अकेनो जोंना रबिताया मा होनखो रबिता आब'आ मैना आंखौ सापर्ट खालामदो आं 24 हार्स थाना बेक खालामगोन दे मैना जोंना रबिता आब'खौ नोङो सापर्ट बेजों लोगो गैयाबा लोगो खालामबानो जाबाय आरोना रबिता आब'आ माने 24 माने 24 घन्टानि उनाव बेक रिटार्न खालामहैगोन आरोना पाक्काखा बे गेरान्टिखा रबिता आब'आ हरफिनखायो आंबो रबिता आब'जों मैयासो लोगो जानायमोन आङो दिनैसो बे रबिता आब'आ आंनो बेग रिटार्नखौनो हरफिनखायो मिथिखायो आङो बेबो मानो होनबा जोंनि गामि खाथिनिनो आरोना सापर्ट खालामलायबानो जाबाय गावजों पाक्का होखायो जाफुङा मा होनखो जाफुंफ्र'आ निउ फ्रेन्ड खाम ओइ जायफ्रा निउनो नै जोंना जाफुंफ्र'आ लेंहरदों दा बड' माबाया मा होनखो ब्लु खालामनाय अके दा बड' नोंनोबो ब्लु हरबाय आङो टेनसन खालामनाङा दे हरबाय देलाय अननानै प्लिज कमेन्ट मोनसे खालाम चेक खालामनायनि थाखाय जोंना मैनाया मा होनदों अके चेक खालामना नाय सुलि नोंनोबो जोंना मैनाया हरबायनो अननानै चेक खालामना नायबानो जाबाय सुलिया मा होनखो मैना दे खालाम फ्रेन्डनो मैना फ्रेन्ड खालामनो थाखाय नोंखौ बुंदो जोंना नै मैनाया हरबायनो नोंनो कमेन्ट चेकल' खालाम नोङो जोंना मा होनखो उमित सालथेया जाफुं ब्र' नोंनिखौ भिडिअ नायना साबसक्राइब खालामबाय आं नोंबो आंनिखौ खालामदो कमेन्ट हरदों आं नोंनाव नायलाय जाफुं जोंना नै उमित सालथेया हरबायनो नोंनो कमेन्ट नोंबो कमेन्ट चेक खालाम नोंखौ साब खालामबाय आरो ना कमेन्ट चेक खालामनानै नोंबो बेक रिटार्न खालामबानो जाबाय जोंना सुलि ब्लगा मा होनखो दा बड' रिलेसन ब्लग लोगो जादोनो दा बड' अननानै नै जोंना सुलि ब्लगजों लोगो जालायबानो जाबाय जोंना दा बड'आ मा होनखो अके आंबो दहायसो दा बड'जों लोगो जानायमोन लोगो खालामलायबानो जाबाय जाफुंजोबो आं दहायसो लोगो जानाय अननानै प्लिज जायफ्रा लोगो गैला लोगो खालामलायबानो जाबाय आंनि एलबियाव दहायसो माने दहायसो फ्रेन्ड जानाय ना जाफुं नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दा बड' नोंनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय अननानै जायफ्रा लाइक होआखै अननानै प्लिज खेनसे लाइक होबानो जाबाय जोंना दा बड'आ मा सुलि आं खालामबाय सुलि नोंखौ खालामबायनो जोंना दा बड' रिलेसनसिपआ अननानै प्लिज नोंबो बेक खालामबानो जाबाय जोंना रबिताया मा होनखो मैना सापर्ट खालामदो फुल भिडिअ नायना लाइक दे मैना फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामनांगौनो जोंना नै रबिता आब'आ बुंहरदों लाइक खालामबानो जाबाय आरो ना पाक्का रिटार्न होखायो जोंना बे आब' रबिताया जोंनि गामि खाथिनिनोखा दा लोगोफोर जायफ्रा आंनि एलबियाव गोदानै फैदों बयबो जायजों लोगो गैलिया अननानै प्लिज लोगो जालायबानो जाबाय आरो दे सोर दङ अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय लाइक डान थेंक इउ आब' साया आंनि एलबियाव फैनायनि थाखाय अननानै जोबोद गोजोननाय थाबाय आब' साया लाइक डान होनायनि थाखायबो दे जोंना जायफ्रा लोगो गैलिया आब' सायाजोंबो लोगो जाबानो जाबाय बे आंनि आब'सो दै माने आंनि माने आब'थ' नङा नालाय
मिथिबाय साया निजा आबोथ' नङा नालाय आंनि थेवबो आं बेखौ बिब' खालामना लादों आरो ना अननानै सापर्ट खालामलायबानो जाबाय आब' सायाजों आं बेखौ आंनि बिब' खालामना लादों आंहा बिब' गैयिखाय आब' बे साया बर'खौ आंनि आब' आरोना बियो अननानै जाय जायफ्रा लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय अननानै प्लिज आब' सायाजोंबो गोदानसो दै बेना आब' सायाना चेनेला फुराना चेनेल दंमोन फुराना चेनेला माने बेना गोमाबायनो अननानै प्लिज जाय जायफ्रा लोगो गैलाया लोगो खालामलायबानो जाबाय आब' सायाजों जोंहा दा बड'लेण्डखौ अमित इन्टारटेनमेन्ट आं खालामबाय अमित नोंखौ नै जोंना सापर्ट खालामबायनो माबाया बै मा होनो दा बड'लेण्डआ सापर्ट खालामबायनो अमित दे अननानै प्लिज नोंबो खालामफिनबानो जाबाय बेक रिटार्न जोंना मैनाया मा होनखो अके रबिता नायगोन नायगोन नोंबो आंनि मिउजिक भिडिअखौ नाय औ रबिता आब' नोंनिखौबो नाय जोंना मैनाया नायगोननो अननानै प्लिज नोंबो नायनानै जोंना रबिताया मा होनखो जागोन कमेन्ट खालामहर दे मैना कमेन्ट खालामना दोननांगौनो रबितानो मैना दे कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय भिडिअ नायनानै रबिता आब'आ पाक्का रिटार्न होखायो जोंना दा बड'लेण्डआ मा होनखो मै आं खालामबाय माने मै आं खालामनाय आं बुजियासै दै दा बड'लेण्ड औ दा बड'लेण्ड दा बड' जोंना सलि ब्लगाव मोनगोन दा बड' रिलेसन ब्लग आं हरबाय भिडिअ नायनाय कमेन्ट दा बड' सलि ब्लगा नोंनो हरबायनो दे अननानै नोंबो जोंना सलि ब्लगनो खालामफिनबानो जाबाय बेक रिटार्न अननानै प्लिज जोंना अमिता मोनखो थेंक इउ दा बड' अमित नोंबो खालामफिनबानो जाबाय अननानै प्लिज जोंना दा बड'आ मा होनखो मैना खालामबाय दे मैना नोंखौ नै जोंना दा बड'आ खालामबायनो नोंबो बेक रिटार्न हरफिनबानो जाबाय जोंना ओइ गुमै फैबाय दै बाबरे नो जोंसार गुमै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर लाइक होआखैबा लाइक होदो गुमै आरो जाय जाय नोंजों लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय गुमै जोंसार जोंना सलि ब्लगा होनखो मैना नों हराखै दाबो माथो मैना हराखैनो माथो नोङो दासिमबो जोंना सलि ब्लगनो अननानै प्लिज हराखैबा नोंबो बेक रिटार्न खालामफिनबानो जाबाय अननानै प्लिज जोंना जोंसार गुमैया मा होनखो लागावनो नै होगासिनो दं गुमै ओंखाम जाखांबाय नामा गुमै दे अननानै खोन्थाहरदो रबिता बर'मोनखो साया आंजों लोगो जादों साया आब' नै जोंना नोंखौ लोगो जानो थाखाय लिंहरदों जोंना रबिता आब'आ जोंना गुमैया मा होनखो हैनो गुमैया आयौ गुमै सलि ब्लगाव मा होनो हेल' जोंसार अफिसियेल फ्रेन्ड दहाय नोंनि एलबियाव बेस्थ'मोन थेवबो थानो मोनदों औ जोंसारा माने बेस्थ'मोन आरोना थेवबो थांदों आरोना ओइ गुमै ओंखामफोरा जाखांबाय नामा दे मा ओंख्रि बेखौल' खोन्थाहर जोंसार गुमै जोंना मैदा मोनखो साया आब' लोगो जादो आंजोंबो साया आब' साया बर' लोगो जादों आंजोंबोनो साया आब' अमितजोंबो लोगो जाबानो जाबाय अननानै प्लिज जाय जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय आरो ना दा बड'लेण्ड मोनखो साया आं खालामबाय साया आब' नोंखौ बड'लेण्डआ खालामबायनो दा बड'आ खालामबायनो साया आब' नोंखौबो नोंबो कमेन्ट चेक खालामना हरबानो जाबाय ओइ आं मोनसे खोथा बुंदों जोंना बे साया आब'आ दिनै हरा दै गाबोनसो हरफिनगोन बेयो 24 घन्टानि उनावसो रिटार्न खालामो जोंना साया आब'आ पाक्काखा बे गेरान्टिखा गाबोन बेक खालामगोन जोंना बे साया आब'आ आं मिथिखायो आंनिनो बिब' नालाय आंबो बिब' लिङो आरो बेबो आंखौ फंबाय लिङो बिनि थाखायनो आरोना जों मोनथिलायखायो जोंना जोंसारा मा होनखो जोंसार गुमै मा होनखो लाइक डान कमेन्ट हरना दोन आं गाबोनसो खालामगोन जोंना साया आब'आ आं मिथिखायो नालाय आं बेखायनो बुंखादों जोंसारा मा होनखो आं दिनै खालामथ'वा दे अ गुमै नों खालामथ'वा नामा दिनै आं एसे स्पिड फरायनो दै दा बड'लेण्डआ मा होनखो जोंसार आं खालामबाय जोंसार नोंखौ खालामबायनो जोंना दा बड'लेण्डआ दा बड'आ जाफुङा मा होनखो हाय जोंसारनो जोंसार दे अननानै खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर खालामबा आं बेक खालामफिनगोन औ जोंसार गुमैयाबो बेक खालामफिनगोन जाय जायफ्रा जोंसार गुमैजों लोगो गैया लोगो खालामबानो जाबाय खिन्थु जोंसार गुमैया दिनै खालामगोन ना खालामा आं बेखौ एसे माबा आरोना जोंसार गुमैयाबो माने 24 घन्टानि उनावसो हरफिनो दै आं बेखौ मिथिखायो सुलि ब्लगा मा होनखो जोंसार अफिसियेल अके जागोन दे आंनि एलबियाव नोंबो माथो ओंख्रि जाखो जोंसार नोंनि एलबियाव आंबो माथो औ जोंसार मा ओंख्रि जाखोनो खोन्थाहरलाय अननानै प्लिज लाइक होबाय दै अके थेंक इउ गुमै आंनि लाइभआव फैनो थाखायबो आरो लाइक होनायनि थाखायबो
जोंना साया आब'आ होनखो सोर लोगो जानो कमेन्ट हरना फ्रेन्ड खालामना प्लिज बेक रिटार्न होगोन आं गाबोन रिटार्न खालामगोन आरो ना साया आब'आ अननानै प्लिज जाय लोगो जानो अननानै लोगो जाबानो जाबाय जोंना मा होनखो जाफुङा होनखो काम होनना बुंबाय काम होनो जाफुङा बुंखो हाय साया आब' नै जोंना जाफुंखौ खबर लादो जोंसारा बुंदो हेल' जाफुंनो जोंसारखौ नोंखौ खबर लादो जाफुं हेलौनो जोंना सुलि ब्लगा मा होनखो जाफुं दाबो बेग हराखै आं दहायनो हरबाय जाफुं सुलि आब'आ नोंनो दहायनो हरबायनो नों मानो बेग हराखै दे बेग खालामना फिनबानो जाबाय साया आब'आ मा होनखो रबिता आब' आं नोंखौ लोगो खालामना होदो रबिता आब' नोंखौ लोगो खालामना होदो आंनिखौबो खालामदो नों रबिता आब' सायाखौबो लोगो खालामबानो जाबाय आरो ना अननानै प्लिज लोगो गैलायाबा जाफुङा मा होनखो काम साया आब' साया नै जोंना नोंखौ लेंहरदों जोंना जाफुङा मा होनखो काम जोंसार नोंखौबो नै जोंना लेंहरदों जोंसारखौ मै नोंखौबो जोंना जाफुङा मा होनखो अके दा नायनोसै आं अके सुलि दा नायना हरगोननो सुलि नोंनोबो जाफुङा सुलिया मा होनखो जाफुं बर' बेग मि कमेन्ट हरदो जाफुं बर' नै बेग खालामनो हरफिनबानो जाबाय जोंना नै सुलिया बुंहरदों जोंना जोंसार बुंगोन दा बर' थेंक इउ आं गाबोनसो बेग हरगोन दै नोंनि कमेन्टखौ रिप्लाइ होथ'वा दे आं बुसि गाबोनसो बेक खालामगोन जोंना जोंसार गुमैया दा बड'लेण्ड मानो होनबा दिनै बेक टु बेक लाबा माने बहुत आनजानायनि चान्स थायोना बिनि थाखायनो गाबोन बेक रिटार्न खालामबोला माने 24 आनजाया नै बिनि थाखायनो आरोना जोंना मा होनखो नेट का थोड़ा प्रॉब्लम है जोंना दे बयबो जायहा लोगो जादो गावजों गाव सापर्ट खालामलायदो गावजों गाव सापर्ट खालामलायदो नंगौथ' आरो जाय लोगो गैला लोगो खालामलायबानो जाबाय सापर्ट खालामलायबाय गावजों गाव जोंना जाफुंखौ सुलि खालामबाय आं सुलिखौ बेक खालामबायनो दे चेक खालामना बुंहरफिनबानो जाबाय अननानै प्लिज सुलि जोंसारा मा होनखो दा बड' जेबो टेनसन लानाङा दे बर' जेबो टेनसन लानाङा जोंना जोंसार गुमैया पाक्का रिटार्न हरफिनखायो सिन्था खालामनाङा दा बड' आं बेखौ मिथिखायो जोंना सोलिब्र' आङो जाफुं बर' थेंक इउ फ्रेन्ड थेंक इउ मोनबायनो आरोना जाफुं बर' जोंना सोलिब्र' जोंसार नों दाबुल बाथोन जोंसार नों बाब्लु बाथोन जानाय सायाबो मोनगोन निउ फ्रेन्ड टेनसन लानाङा आं फुल भिडिअ नायना रिटार्न हरगोन दे फुल भिडिअ नायासो रिटार्न खालामो दे बयनोबो गाबोनसो बेक खालामगोन जोंना आब' सायाबो जोंना सोलिब्र' साया दंखायो नोंसो दंना गैया चेक खालाम सायाबो जोंना सुलिया दंखायो नों दंना गैया चेक खालाम बे साया बर'आ बेना गोदानसो दै सिनायला बे फुराना मोनसे दंमोन साया रानि दंमोन साया रानिया बेना गैला दै बे गोदानसो साया बर'सो बेना दा गोदान चेनेला साया रानिया बेना माने ब्लक जाबायनो बुस्थुआ माने बे मोनफिनाखै आरोना सुलि अननानै बिनि चेनेला गोदानसो बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय जोंना जोंसार अफिसियेला मा होनखो आय' सुलि जानो देन्जार जायोनो आं जानायानो देन्जार जायो नंगौ नामा जाफुंआ मा होनखो साया गलाप हरबाय दै ओइ रन्जन नै दसे फरायलाय आं बारा थांना फैनि नैबेनिफ्राय आं बारा थांना फैनि बे गलाप बिबारनिफ्राय आरो बे गलाप बिबारनिफ्राय फरायबानो जाबाय नंगौ नामा आं बारा थांना फैनि सोर दोङो दे कमेन्ट जोंना खालामदो दे बिदिबाय लोगो दे बिदिबाय एबार बिदिबाय नायबाय बिदिबाय जोंहा सोलियाबावदो जोंसार अफिसियेलसिम मा होनदों होमबालाय आंबो जायो होनना बुंदों आरोना गासैनो सालथेमोन होनदों गोगोमसो आं बानलु जानायाव जाफुं बर'आ मा होनखो जा सलि रस दिसुमय कइसु आर न सलि ब्लगाव माने जाफुं हायनो सलिया माने जोंसार मोजां बिदिनो जानो नांगौखा होनना बुंदों नियारि दिख' ना क्या दीदी आया है हाय बोल रहा है हाय हाल चाल कैसा है थोड़ा बता दीजिए खबर सबर केनका কৈ দিয়া दে বাইদেউ
साया बर'आ मा होनखो जाफुं गाबोन हरगोन कमेन्ट हरना दोन कमेन्ट हरना दाबाव निउ फ्रेन्डनो जा जाफुङा मा होनखो गोबां ओंखार जानो ना मा होनखो गाबबायसो आं न' दा बर' रायदारा मा होनदों कम्पानियाव दं नामा होनना बुंदों आरो सोरखौ बुंखो दा सैलामनि सोरलाया मा होनदों आं माइ खाया आंगो जानायाव ना मा होनखो माइ खाया आंगो जानायाव साया आब' मा होनखो आंना सानसेयावनो 14-13 आन जाबाय दं आयु इसेबां जादों फुल सलि लस ब्लगा मा खालामोना होनखो मानसिफोरा जोंहा जोंसार फुल अफिसियेल लस खालामो लेखा थांनानै नायाखै नामा ओइ खिन्थु नायाखैदांलै नायाखैदां दा माबासो एल बि आवसो फैदोंना नायाखै सेरजा जानांगौ ना नायदों नामाथाय थिग गैयालै जाहा सैलाबनाय सालथेदों नायो बियो ओहो नुजादो नुजादो सलि ब्लगा मा होनखो जोंसार नोंसोर दाखालि मा होनखो दाबाजों बेदर दानलायनाया मा सिखा दाबाजों ए सेखा दाबाजों दाखालि बोरमाखौ मा अरथारनाया बोरमा आथिंखौ अरथारथारदोंना बियो बेदरमोनहायनो बोरमा आथिंखौ दानदोंना बेयो बोरमा अन्थायाव बेदरानो जाखागोन आथिंआथ' नायनायाव बोरमायानोसै होनलायदो साया बर'आबो मोनदे बिदि आगै नों मा खामदोंनो आं दा नै जेलनि एलबि नायबाय दं जेल नंला ना अर फैसो जोंहा रबिता दैमारिया मा होनदों साया नों आंजों सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामदो आं 24 थाना खालामगोन होनना बुंदों आरोना रबिताया मा होनखो अके जागोन साया थेंकिउ फुल नायनायनि थाखाय फुल नायना खालामनायनि थाखाय होनना बुंदों आरोना दा बर' रायदारा मा होनखो जोंहा दा बर' रायदार नङालै दा बड' रिलिजियन ब्लगसो सरि दै सरि गोदान जानो दसे लोगो जानाय बिजों आं ओंखारथ'नोसै ब्लुखौ लाखिदोनो अ लाखिबाय जाय खोन्थाहरबानो जाबाय आरो ना ब्लुखौ दे लाखिनो थाखाय लाखिबाय अननानै दे ब्र' प्लिज लाखिबाय मानो होनबा जाय ब्लु लानानै थाङोबाना जोंना वास टाइम खमायो आरोना नै बिनि थाखायनो ब्लुखौ लाखिफिननांगौ जायो जाफुं ब्र'आ मा होनखो सोरबा दा खालामबाथाय सुलिया ओंखारो मा ना जाबाय मा थायो होनखो बियो साया बर'आ मा होनखो रबिता आब' वेलकाम आं फुल नायना खालामखायोनो ना भिडिअ नायदों सोरबा सोरबा थांलाय फैलाय जाबाय थाखादों अबेसिम थाखो मबाइला एसे चार्ज जोबसिगोन जोंना दायो बै मा होनो बिजलि भाराया दानोसै एसे प्रब्लेम होबाय थाबाय दै नङालै आंना नेटानो गैला ब्लुखौनो लाखिनो हाला अमेनिखौ रिमट खालामबाय ओमफ्राय सोरनि रबिता दोङो सोर दङमोनथाय